गासै बुस्थु रेडि खालामना लाबाय। नै बेयाव दङहाय मस्ला आरो पियासजों हानानै लाखाबाय आरो नै बेवहाय दङ भलजों आलुजों आरो नैबे जाबाय बयलार। नायबाय थालांदो आंनि संनाय ओंख्रिखौ। मा होनो आरोना बे समावहाय आङो साराया दुंबाय। साराय दुंखांनायनि उनाव थावखौ एसे होनोसै। थावा दुंबाथाय संख्रि एसे होनानै पियासखौ होनोसै। थाव दुंनो थाखाय एसे टाइम लायो। बे थाव दुंनायखौ एसे नेनो गोनां जायो। थावा दुंबाय, दायोहाय आङो पियासखौ होनोसै। गोसा बेरनायखौ गिनानैहाय आं गोजानाव थाखायो। मानसिफोरा गियोना गिया? आंथ' जोबोद गियो थाव बेरनायखौ। बे समावहाय मस्लाखौ होनोसै। मस्लाखौ पियासखौ एसे सेरग्रोना लानोसै। बेनि उनावहाय बेदरखौ होनाय जागोन। गुबुनफोरा मारै सङो मिथिया, खिन्थु आंनि संनाया बेबायदि आरो। बेदरखौ होबाय। बेनि उनाव एसे एरनानै होनोसै। अरखौ एसे बारायना होनांगौ। बेनि उनावहाय हालदैखौ एसे होनोसै। हालदैखौ होबाय। एरना होबाय बेनि उनाव। बेनि उनाव
संख्रि एसे होनोसै संख्रिया बहाथो बेनि उनावहाय बेफोराव थानाय मस्ला चिली रेड चिलीखौ होनोसै एसे बारा बुरजा होनाङा बेखौ एसेल' होनांगौ आरो बेनि उनावहाय नैबे गरम मस्ला पेकेटखौ एसे होनोसै एरना होनांगौ दसे एरखांनानै बेनि उनावहाय मिट मस्लाखौ एसे होनोसै हाखानायाव आं हानो नांसिगोन दा एसेल' होनांगौ बेखौबो बारा होबोला गाज्रि मोनजायो दसेहाय खोबहाबना दोननोसै बेखौहाय 2 मिनिटसो खोबहाबनो नांगौ बेखौ मैथा ओंख्रि खानानै दोनदों संजानाय जायाखै गाबोनहाय संजागोन बेखौबो दसेनि उनाव बेखौ लानानै नायनानै आरो खनसे एरबावना होनांगौ बेनि उनाव फल मैगंखौ होनोसै फलजों आलुजों एरनानै होनोसै गोथाव नुदोंना लोगोफोर नोंसोरबो जाफेरदों ना जाफेराखै फल आलु बयलार बेदर मालाबा जाफेरनाय जोबोद टेस्टि जायो दसे खोबहाबना दोननांगौ गरम मोनबाय आंखौ मैगं संनानै एसे बार लानोसै
दसेनि उनावहाय खामदों ना मादों बेखौ नायनोसै आङो बोरलानानैहाय। दसेनि उनाव एरनानै होबावनांगौ नङाबा खामगोन ना बेखाय। खामनायाथ' खामाखै दायो दै ओंखारोना फुङाव बेनिफ्राय खामथ'वाखै। भलजों आलुजों आरो बयलार बेदर बेखौ दायो संगोन। बे समावहाय आङो रसुन आरो मस्लाखौ देना लाग्रोगोन।